खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअआव हरग्रोनाय थाबाय जों दिनै बेरायनो फैदों आरोना दिल्लीयाव दा दङ जों राष्ट्रपति भवननि उनाव अमृत उद्यान होननाय जायगायाव गोबावथार जाबायमोन दिल्लीयाव बेरायिया दा ओंखारबोदों जोङो दिनै बोथोरा बिराद मोजां आरोना बेनिखायनो सानबाय सेटारडेबो बाबुआबो स्कुल गैया बेनिखायनो जोङो बेहायबो अफिस सुटि बेनिखायनो जों ओंखारबोदों आरोना आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन जायगाया बिराद मोजां जादों एबारथ' खेबनै खुलिबाय बे जायगाया राष्ट्रपति भवननि उनाव ओरैनोथ' खुलियामोन एबार खुलिदों आरो आंनि आखायाव नोंथांमोना साथाखौ नुदोंना बे साथाखौ बेवहाय थानाय गार्ड हिन्जावआ बिदोंमोन आरो जोंनियाव ओमफ्राय होनदोंमोन आरो बे बिराद मोजां नुदों आंनो होलां ओमफ्राय जों होनबाय आरो अखा हाबा जोंनोबोथ' नांगोन दा जों हाथ'नाय नङा होनो बिदि होननानै जोङो भितराव हाबलांबाय आरो बेवहाय आयुर्वेदिकनि दंफांफोर दङ आरो जों जेथि थांदों ओमफ्राय जोंथ' बेथि भितराव हाबलांला ओइ गोजानाव एसे फाउन्टेन नुहुरदों बिथिंनो आवगायलांसै आरो जोङो अखाबो हाबाय एसे अखा हादों थान्दा मोजां जादों अखा सिजानो मोनथाराखै दिनैसो एसे सिजानानै बेरायनोसै जोङो आंथ' साथा लाना बेरायगासिनो अखा हादों इस कि स्टाइलाव थाबायबोदों आयो अखा बोथोरनि बिराद इन्जय खालामफैदो नामा ओह हिर' दावराय जायगाया नायनो बिराद मोजां आरोना बे राष्ट्रपति भवननि एकदम उनथिंजाय आरो बेखौ आगोल मुगल गार्डेन होनोमोन आरोना दा अमृत उद्यान होननानै नामखौ सोलायना होबाय ओमफ्राय बोथोरा इमान मोजांखाय अखा फ्रि हानायखाय जों बेरायनो होननानै बेरायबाय ओमफ्राय जायगाखौ नोंथांमोना नायना लादो मालाबाफोर फेब्रुवारि मार्चआव आसामनिफ्राय फैबा बे जायगायाव बेरायनो दाबाव आरोना खेबसे नायजायो ओमफ्राय बिबारफोरा दा गरम नालाय बारा गैया गोजां बोथोरनि बिबाराव मोजांसिन नुयो आरोना थेवब्लाबो बेरायनो मोजां जायो जायगाया मोजां बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअनि गेजेरजोंनो बिबारनि जि मोजां बानायगासिनो दिनैफ्राय राष्ट्रपति भवनखौ उनथिं नुथारदों दिनै अखाबो हादों नालाय मानसिफोरा एसे खम आरो खायसेया मिथियाखैबो जानो हानाय मानो होनबा बे अमृत उद्यानखौ बोसोराव खेबसेल' खुलियोमोन आरोना आगोलो मा होनो फेब्रुवारि आरो मार्च बे टाइमावल' खुलियोमोन एबारथ' खेबनै खुलिना होबाय बिनिखायनो मानसिफोरा एसे लासै मिथिगोनबो जानानै मास मोनसेनि थाखाय प्रग्राम
मानसि गैया बारा खालि खालि आंनि माबा स्कुलनि गथ' फैगासिनो ओरैबायदि बुरजा नोंथांमोनहाबो फैनो हागोन खेबसे ओरैनो बेरायजायो आरो ना गोजां बोथोराव मोजांसिन जायो सान्दुं सायैसै खिन्थु दा थेवब्लाबो दिनै बोथोरा लाकिलि बिराद मोजां जादों जों दा गाहायथिं ओंखारलांबाय ओमफ्राय बेखिनियाथ' रज गार्डेन आरोना दाथ' बिबार गैया गरम नालाय गोजां बोथोरावसो बारो ओमफ्राय बेखिनि जायगाखौ बिराद मोजां नुदों आरो ओमफ्राय आगोलथि जों फाउन्टेनफोर दङ बिथिंनो ओंखारलांसिगोन ओमफ्राय एक्जिटआबो बिथिंनो जों बिथिंनो एक्जिट जाखालांसै आरो ना रज गार्डेन खिन्थु बिबार बारा गैया जेब्ला फेब्रुवारि मासखौ खुलियो अब्लानो इमान मोजां मोजां बिबार बारो नायनो बिराद मोजां नाङो आरो जास्ट जों दिनै दिल्ली बेरायनो ओंखारदों बेसेबा मोजां बेखिनिखौ वाव बाबा माबायदि मोनदों मोजां मोनदों अखा बोथोराव साथा लानानै मोजांनो मोनदों बारा बिबार गैया ना बाबा दा ओंखारथ'वाखै मार्च सिजनावसो ओंखारगोन विन्टार सिजनावसो ओंखारगोन थ' जों मिथिदों कि गोदान मोननै गार्डेन फैदो थ' जों बेलेबाव फैखांबाय विन्टार सिजन फैदोंमोन थ' दा जोङो नायगिरबाय थादों कि बे गोदान गार्डेनफोरा बहा दङ दाथ' जेरैबायदिनो बेलेग दंमोन बिदिनो दंथ'यो नायनोसै गोदान गोदान फैयानो फैया बे फाउन्टेनखि ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय बे खाथि खाथि बारा बिबार गैया थेवबो मोजां नुदों ओमफ्राय फाउन्टेननि एरियाया मोजांथार आरो नायनो ना ओमफ्राय मानसिफोरा मालाय बयबो फट' लादो रिल्स बानायदो गोसो बायदि एकदम मोजां मोजां गावनि गोसो बायदियैनो बानायगासिनो ओमफ्राय आंबो बिदिनो गिदिं गिदिं ओंखारलांबाय बिदिनो ओंखारलांखाथारनोसै आरो जों एक्जिट जाथारनोसै दा लास्ट बेखिनियानो आरो ओमफ्राय स्कुलनि गथ'फोरखौबो लाबोदो बेलेग बेलेग स्कुलनि गथ'फोर बुहुत फैदोंमोन ओइ लाइन लाइन थांगासिनो बिसोरबो गथ'फोराबो मबाइल लाबो नालाय रिल्सबो बानायदो भिडिअबो बानायदो गथ'फोराबो एकदम इन्जय खालामदो गासिबो दा जों ओंखारलांनोसै बाराथ' एसे नुवासै आं नोंथांमोननो दिन्थिदो बिबारबो बारा गैया खिन्थु दा आगस्ट माससो नालाय बारा बिबार गैया फेब्रुवारि मासाव बिराद मोजां जायो नायनो थेवब्लाबो जों दिनै बोथोरा मोजांसै ओंखारबोदों न'निफ्राय बेरायनो होननानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो